sini. Taijwo sikawa. Singkari. Sonianku nainसै बेसेबां Mamiनि. Maminaथ' बुरजाखा मोनखायो. नाखौ नेनो हायिनि रुथि आलु जाबाय दा बिसोरबो मोनदों ना मोनाखै दाबो फैया सैयां मोनदों ना मोनाखै दाबो फैया माखै दाबो फैया सैमाबो नाहरगासिनो दं ओंखाम उखैनानै दाबो फैया नाखौ मोनदों ना मोनाखैथाय फै आरे माला फैखो बिसोरलाय गोदाव सोरावसोलै बोरो फिसा मोनखो बेखौनो हनै नेनो हायिनि जाग्रोबाय मा जाखो गावसोर मिथिगौ दै गोलाव नालाय जिबु गोलाव ओंखायनो जाबाय होद मोनदोंथ' सेरसेजों हाबाय आयु नाय ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम गुरदों बिनाबा बेसेबांथाय अजे बेलदार आयु बरियालै नास्रायबो दङ माथो बोरो फैदो बाहाय माबायदि गुरदोंथाय सथिबो आंथ' थाङाखै दिनै जा बुरजा मोनबावबाय जाहैदों आंनिफ्राय बांसिन उनावसो रोंदों दिनै फार्स्ट टाइम बेहासो बुरजा मोनबावदों आंनिफ्राय रोंखानांगौ खनथाम फोरोंदों मामिया ओमफ्राय खनथाम फोरोंनानैसो आंनाव बोरै बुरनांगौ फार्स्ट टाइमाव रोंबाय होनदो एबाराव ना गुरना जानांसिगोन बे आंखौ सनियानिखौ फार्स्ट नायगोनसै बेसेबां मोनदों ना खान्दा मोनफ्लेदों बेना माबा जागोन आधा केजिनि बारा जागोन ना खान्दा मोनलायलायखौ बिनि एबार मामिनि लोगोफोर मामिनाथ' जा बुरजा मोनथारो ना मावासो ना खान्दाबो दङ बालाबाथिया गोजाजोबलै लायबावदोलाय लायबावदो चेलेन्जनिया जामारबाय दा दिनै ना बोथिया खान्दा कि खान्दा बुरजा मोनखादों लोगोफोरनि नोंहाबो दिन्थिफैदोलाय रा माजों जागोन दे लोगोफोरजों बेखौ थास' आथिंजों जागोन ओमफ्राय मैथाजों जागोन आरो ना ओमफ्राय दा गुरहैफिनगोन नोंसोरो आं थांफागोन एबाराव नाखौ नेनो हायिनि रुथि आलु जाबाय दा बिसोरबो मोनदों ना मोनाखै दाबो फैया सैयां मोनदों ना मोनाखै दाबो फैया फै आरे माला फैखो बिसोरलाय गोदाव सोरावसोलै बोरो फिसा मोनखो बेखौनो हनै नेनो हायिनि जाग्रोबाय मा जाखो गावसोर मिथिगौ दिनै फार्स्ट टाइम गुरदों बिनाबा बेसेबांथाय अजे बेलदार आयु बरियालै नास्रायबो दङ माथो रोंखानांगौ खनथाम फोरोंदों मामिया ओमफ्राय खनथाम फोरोंनानैसो आंनाव बोरै बुरनांगौ सनियानिखौ फार्स्ट नायगोनसै बेसेबां मोनदों ना खान्दा मोनफ्लेदों बेना माबा जागोन आधा केजिनि बारा जागोन ना खान्दा मोनलायलायखौ बिनि एबार मामिनि लोगोफोर मामिनाथ' जा बुरजा मोनथारो ना मावासो ना खान्दाबो दङ बालाबाथिया गोजाजोबलै बुरजा मोनखादों लोगोफोरनि ना बोथिया एवख्रबलायबाय नै ओमफ्राय नुगासिनो दंबावोसो ओमफ्राय माखासे मैथायाव रुबाय मैथा ओंख्रिजों नै थास' आथिं सायगासिनो आरोना दाहाय मोनायाव जागोन ओमफ्राय सासे दाबो नाखौ सुखाङाखै ना बोथियाखौ सुना फोरानसै नै लोगोफोर मोनबाय मैथाजों नाजों गोमो जालायलायबाय जा ना लायनो ओंखारबायानो नै आरो लायबावनोसै बेलासि लायबावनोसै आरोना ओमफ्राय आरो भिडिअ लानो फैफाबा सनिया माबायदि गुरनोथामनाबो नायनो एक्साइटेड ना नायलांदो आंबो नायनो नागिरदों आरो ना नुवाखै आङो बिनि गुरनायखौ नै ओमफ्राय माइ हागासिनो आरोना नै कालारा मा सिस्टेम आलदाखा बेहा मडेलानो साइजआ गोजालाय बेहा आरो मोनसे दंबावो आरोना गोथां नै मा जाखोथाय हनै
God. Bố ra bầm nó quay về ba. Quay sandal skur kaya na lagi. Na tinggu no. Ini ko do dang ka se beto mun kaya anu. Wow. Wow, ma tinggu na. Ramam ke bagus. और सासेया बिसिबां मोनलायखो वाव हबान मोनो सिंखावरि नै सनियाना जा बुरजा मोनबावबाय लोगोफोर ओमफ्राय मामिनाथ' जा बुरजाखा बे दालाङाव मोनदों आरोना ओमफ्राय दायो दस्रायाव थांबावनोसै बिदि बुरला नांगौ आरोना लोगोफोर ओमफ्राय मोनसै बाहायनो बुर लानाय लोगो मोनसै नै मोनबायानो हाब्रावसो थायो आरोना ना बालाबाथियाया ना फाबदों वाव सनियानिखौ नायनोसै बेसेबां मोनखो एबार मामिनाथ' बुरजाखा मोनखायो Tomorrow. गावस्राबो खोदोखो माजोंनिनो बे सनियानि ओइ दे खालामसा नै लोगोफोर जोंहा ना सारहैनो रेडि जालायबाय आरोना दिनै सारगोनसो दैया रानजोब्बाय ओंखायनो दिनै सारगोन बिमा फिसा साथामजों फैलायबाय नै लोगोफोर दैया रानथेजोब्बाय आरोना हाबनायखौ नुजोब्बाय आया थैबायलै होनांगौ आरो आयैलै हगारनो मोना हालाहाय आंबो गुरो सिंखावरि हाबदों सिंखावरि आयौ नास्रायसो दंलायबावो ना फिसा बालाबाथिया जोबनाया ओइ थाइजौ सिखावा हाब्रु नांला नांलियो सासे ना गुरग्रा सासे थाइजौ सिखाव खालामग्रा दाहाय नै थाइजौखौ लेबबाय आरोना लोगोफोर मोनखासिगौमोन नै थाइजौआबो दाहाय नै थाइजौखौ लेबबाय आरोना गोलावैनो लेबबाय माने टाइम गैया आरोना जोंनाव अपना टाइम नहीं है नहीं जाजिने ज़्यादा टाइम नहीं है आमल' सिग्लिबाय आरोना ओमफ्राय नै संख्रिखौबो लाबोखादों प्लास्टिकआव होनोसैल' जाख्रुमसैल' आरोना बांद्राय होना गोसा जायो गाबनोसै थांबा गोदैबो गोखै मोनजाबाय आंलाय बांद्राय गोखै नङा थाइजौआ मोजांथार मामि लुगैदों बयबो लुगैजोब्बाय नै माइ हागासिनो आरोना लोगोफोर दस्रा जायगायाव फैबाय आरोना जोङो नै माइ हागासिनो ओरैजाय गिदिर वा मागुर नुबाय जाहैदों नै लोगोफोर गुरना मोननायानो जा बुरजा मोनखाबाय आरोना नै सिंखावरियाबो जा बुरजा मोनदों ओमफ्राय दायो नै थेगोरखाबाय बे सारहैगोन दाहाय थेगोनसै फार्स्टआवनो नै लोगोफोर थाइजौआ मोनजोब्बाय आरोना नै ओमफ्राय नै हाननानै मोनलायबाय आरोना मोननाय बिफाङावनो नै दासो हानदां मिस्टि जानो मिस्टि नेबाय थेनोसै बैहाय आरोना गोलाव सनिया थानायनिफ्राय नैसिम
थेनसै जा गरम आरोना लोगोफोर स' सारगोनसै बेसेबां मोनो नायलांदो थाब साराबाया जाया बारला जोबा जायो दे एसे सारनो आं बेनि उनाव सारगोन सारदो दे kata Sarah bini sarnya nih malu boleh konor bega sibidol ai nah ya ini dosha जायगायाव फैबावबाय आरो ना लोगोफोरनो सारगासिनो बुजोबबाय Andasलै गथा मोननायाव बिदिनो मोनबाय नै लोगोफोर ओमफ्राय गोलावमोन नालाय बैसिम ओमफ्राय दा नैखौ सारबावगोन खथाथाम जाबाय गासै बेजों खथाथाम जागोन सारखांबाय लोगोफोर नै नाया हले खननांसिगौल' आरोना नाजों ना जाजोब्बाय नास्राय मोनजोब्बाय नास्राय खनसै नै दायो ना मावा नायलाय जा गिदिरखौ मोनबाय आरोना नै सारनानै मुस्रिनि बे खबायाव दंबावो आरोना सोनसै नै थांनांसिगोन उदै दुजोबगोन बे दानो नै लोगोफोर सारखांबाय दायो न'आव थांसै आरोना मोनबायबो नै बुरजायानो ओमफ्राय दंबावोमोन ओमफ्राय जोङो सारासै साना हास्लाबला बेलासि जाबाय ओंखायनो फाइनालि नायनोसै मोनलायबाय लोगोफोर Tomorrow. नै न' खाथिनिखौ बोस्रांजोब्बाय आरोना लांदां खालामबाय आरोना लोगोफोर एकदमबारे हाग्रा जाजोबथारबायमोन